जोंदाव बड'सा सारा दिनैसिम मोनबेसे सिनेमाखौ बानायखो जेनेबा मोनथाम मोनब्रैबा मोनबायानो बानायबाय प्रडिउसखौ दिनै मोनबेसे बिथाङा खालायखो प्रडिउस खालायनानै जे गावनि फैसा गारनानै बेसेबां जे सिनेमा बानायखो आं बेखौ नुवाखै आरो बाथ्राया आं बेखौसो बुंनो सानदों दिनै गाव प्रडिउस खालायबा मिथिगौमोन फैसाया माबोरै रिटार्न फैयो अब्ला मिथिगौमोन आरो दिनै जोंनि सिनेमाखौ जों मा खालायनांगौ गोनां जायो गोदोथ' बेयो जोङो मा मिथिं दावथिङाव जों केसेट फानलाबोनो गोनां जाबोदों आरो बिसोरजों जोङो बर' सावथुननि थाखाय जों नांसोबनाय मानसिया आरो दा जिथुनाखि जोंनि मुभिखौ जोङो दा बेखायनो जोंहा प्लेटफर्म गैया सिनेमा हल गैया मा गैया दिनै दंब्लाबो खोब खम आरो माने एरियायावहाय दिनै बङाइगाव क'क्राझार टंला बायदियाव जा बर' एरिया जायो खिन्थु दा मार्केटआ बेसेबां गिदिर बेखौथ' नायनांबायना जों गावनि एरियायावनो आसामावनो जोङो जोंनि सिनेमा हलावनो बेखायनो आरो माने इन्टारनेसनेल खोथा बा नेसनेल खोथा सानो बे दासान्दि जे ओंखारलायबाय थादों बेयाव मिडियायाव रबि नार्जारिया आंनि सोमोन्दै आरो आंनि सोमोन्दै माने जोंदाव बड'साया मा एस ए प्रडिउसार मा खालामदों मा मादों जेबो मिथिया होनना बुङो नालाय दा मेइन थिङा आंना एस ए प्रडिउसारसो बुंगोन आं माने आं जोंदाव बड'सा एस ए बड' फिल्म मेकार प्रडिउसार हिसाबै आं बे माबा खैफोदथि नङा होमबा क्लियारिफिकेसन होनांदों आं मा मावदों दा बेयाव दाख्लै खोनादों माबाया रबि नार्जारिया बुंदों प्रथमाव माबा जुनियर होनदों जुनियर मा हिसाबै होनखोथाय जुनियर ओमफ्राय बिथां माबा गिबि आलायारन फिल्म खालामनायनि माबा प्रडिउसार जोंदाव बड'सा बे माने दासिम मा फिल्म खालामखो बिनि बिसय बेहा आइडिया गैया आरो दा थारमाने आंखौ माबा बेहा माबा खालामनाय बायदि मोनसे कुइसन सोंनाय बायदि जादों दा बेखौनो बे आं जेला नुयो माबायाव बे मिडियायाव लोगो लोगोनो आं बेनो फन हरदों डाइरेक्ट फन नाम्बार दंथ' ओमफ्राय आं बुंदों नोंथ' आंनि बिसय मिथिया होनदों आं नोंना कयेकथा पइन्ट खिन्थानोसै होननानै आं कयेकथा खिन्थादों आरो बेनो पइन्ट माने खिन्थादों आरो आं होमबासो बुंदों आरो बे होमबालाय दा बेखौनो आं बेनो फनावथ' खिन्थाखाबाय आंनि बिसय आं मा मावदों दा रायजोफ्राबो मिथिथों खारन बे मिडियायावसो बुंदों नालाय दा रायजोफ्राथ' मिथियालासेनो थानो हागौ ओंखायनो आं दा मिडियायाव आंनि खैफोदथिखौ होनांदों आरो दा प्रथमावनो बे माबानाय बायदि आं कम्पेयार खालामो एखम्बा खारन एस ए फिल्म प्रडिउसार हिसाबैसो आं बुंगोनथ' बेबो माबा रबि नार्जारियाबो एस ए फिल्म प्रडिउसारथ' क्लियारिफिकेसन नालाय दा आं एखम्बा हयथ' कम्पेयारबो खालामनो हागौ आरो बे मा मावदों आरो दा प्रथम सिगाङावनो जेनेबा आं प्रथम फिल्म खालामदों माबा आलायारन जेला आं पुना फिल्म इन्सटिटिउटआव 1982आव हाबदों आरो बे पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 इयार्स कर्स दा आं सेकेन्ड इयार माने थार्ड सेमिस्टारावनो जेला हाबो बे समनिफ्रायनो आलायारनखौ स्टार्ट खालामदों बे समाव आंना बैसोआ 25 इयार्स स' बाय दा टाइम माबा 2 बोसोर जाबाय 2 बोसोराव बे आलायारना कमप्लिट जादों बाय दा टाइम आंनि एफटिआबो माने एफटिआइ कर्सआबो कमप्लिट जादों 27 बोसोराव आरो दा बे आलायारन फिल्माव आं एस ए प्रडिउसार आं बे आलायारनाव 10 जन प्रडिउसार दं पार्टनार्स दा वान अफ दा आं प्रडिउसार पार्टनार ओमफ्राय बे फिल्मखौ आं फुरा मावजोबदों गासैबो एक्जिकिउटिभ प्रडिउसार हिसाबै आरो दा एस ए प्रडिउसार बे फार्स्ट आलायारन बेथ' नेसनेल एवार्ड मोनदों रायजोफ्रा मिथिजोबगौ आलायारननि सोमोन्दै दा सेकेन्ड जेला कयेक बोसोरनि उनाव जेला आं बे माबा एसे फिल्म मेकार नालाय जोंहा माबा डकुमेन्टारि फिल्म खालामनो हायो मालाबो होयो दा क'क्राझाराव मोनसे TLC-नि प्रग्राम सोलिदोंमोन बेयाव आं डकुमेन्टारि खालामनानै फार्स्ट आं माने 1.5 लाख थाखा खामायदों आरो इनकाम जादों आंहा फिल्म खालामनानै मोनदों दा बे 1.5 लाखजों लोगोसे आं सासे न'नि मानसि खुरमानिफ्राय आं 2 लाख लानानै 3.5 लाखजों 1994आव माबाखौ माने 10था रिल बायनानै दं फैसा 3.5 लाख नालाय 10था रिल बायदों 10 दिन शुटिं खालामदों लाइट टाइट गैया जेबो गैया आंनाव मोनसे फिल्मनि केमेरा दंखायोमोन बेजोंनो शुटिं खालामदों ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय साउन्ड रेकर्डिं लाबोदों बेजोंनो 10 दिनावनो माने 16 नभेम्बर 1994आव आरम्भ खालामदों एक्सुवेलि माबा 31 दिनाव जानांगौमोन माने नेक्स्ट इयाराव 95 फार्स्ट मार्चआव आं कमप्लिट खालामनांगौ माबाखौ बे हाग्रामा जिनारिखौ प्रथम आरो दा बे आंनि बाजेटआ 3.5 लाखल' आरो बे 3.5 लाखनि बे हाग्रामा जिनारि बा रेड इन्डिया गार्डेन फरेस्ट बे फिल्मा माबायाव प्रथमाव इन्डियान फिल्माव सेलेक्ट जादों बिनि उनाव नेसनेल एवार्ड मोनदों नेसनेल लेभेलनि एवार्ड बेस्ट इनभाइरमेन्टेल एस्पेक्ट दा बे मोननै मोनदों आरो ओमफ्राय बे फिल्मानो मा नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननाय फिल्मफोरखौ माबायाव दूरदर्शन टेलिकास्ट खालामो आरो माबायाव दा अनेक नाजानायनि उनाव बेखौ बे टेलिकास्ट खालामदों बेयाव आं 12 लाख ना 14 लाख मोनसे माबा मोनोमोन ना 16 लाखमोन खुब समाव 14आनो जानांगौ आं गोसोआव गैला एसे बावबाय आरो दा बे हिसाबै आं बे आलायारनखौ आं 3.5 लाख इनभेस्ट खालामनानै आं 4 गुन फ्राय 3 गुन 4 गुनखौनो हमना लादो दे आं माबानो हादों आरो बे माबानो खालामनो हादों आरो बे नेसनेल एवार्डबो लानो हादों दा रबिया गाव गोग्गानो बुंबाय थायो जेनेबा सापस आरो थांनाय माबानिफ्राय बे 2 बोसोरनिफ्राय खोनाबाय थादों
माबा 60 लाख खरस खालामगासिनो दं आरो दा 60 लाख खरस खालामनानै दा दाख्लै फनावबो खिन्थाहरदों गाव आं 90 लाख रुपिस टार्न अभारसो आरो मोनदों होनना बुंदों मोनदों माने मा टार्न अभारथ' औ टार्न अभार जाबाय थारमाने बिनियाव हयथ' बिदि खरस ओंखारगोन आरोथ' हमना ला 60 लाख खरस जानानै 90 टार्न अभारबा बे 75 बा 80 बेबायदिसो मोनगोन आरो जेनेबा तथापियाव आरो जायखिया दा बे 6 लाख गारनानै माने 10 लाख बा 15 लाख बे प्रफिट आरो बे खिन्थु माबा नङा डाबलबो नङा आरो दा आंनि जुदि सापज कम्पेयार खालामोबा एस ए प्रडिउसार जास्ट कम्पेयार खालामदों आरो बे आं 3.5 लाख फिल्म खालामनानैनो नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननो हादों इण्डियान फर्माव सेलेक्ट जानो हादों आरो आं माबायाव दूरदर्शनाव टेलिकास्ट खालामनानै 3 बा 4 गुन थाखा खामायनो हादों आरो दा माबाखौ आं जास्ट एस ए प्रडिउसार खालाम बे प्रडिउसार हिसाबै आंखौ कुइसन खालामगोनथ' दा बे 6 लाखनि जे फिल्म 60 लाखनि जे फिल्म खालामदों बेजों 1.5 गुनबो नङा फिल्मा बे जुदि आंजों समान जुदि गुन हिसाबै खालामनांगौबा बे 2 कोटी 40 लाख थाखा मोननांगौ आरो होमबासो आरो बे 60 लाखजों आं 3.5 लाखजों जुदि नेसनेल एवार्ड इण्डियान फिल्माव सेलेक्ट जादोंबा 60 लाखजों बे 10थासो नेसनेल इन्टारनेसनेल एवार्ड लानो हाबोनांगौमोन आरो बे खारन बे आंखौ कुइसन खालामदों प्रडिउसार हिसाबै आं बे हिसाबै बुंदों आरो बे आं होननानै बुंबाय थायो आरो बे 2004 आव आं जेब्ला अनेकानो मिथिगौ थ्रि गर्ल्स एन्ड द गल्डेन ककन मोनसे इंलिस आरो 70% इंलिस 30% बर' बेसिकेलि इंलिस बड' इंलिस बेसिकेलि इंलिसानो होनजायो आरो आमेरिकानि सानै हिन्जावा फैनानै जोंनि बर' एरियायाव गिदिंनाय निउफोराव आरो बे फिल्माव आं 2004 आव खालामदों बेखौ बाव आंना मर देन 1 कोटी खरस जादों आरो बे कोटीनि बारा दाबो फिल्मा 99% कमप्लिट जानानै दाबो आं रिलिज खालामनो हायाखै 20 बोसोरनि बारा जालांबाय दा जागोन बे आंनाव नेगेटिभ लाबोबाय आं डिजिटेल दंजोबो उनाव आं गोसोबादि खालामगोन आरो बे जागोन आरो नङा गाबोन समफोर जागोन दा बे समाव माबायाव 2004 आव आं जे जेसेबां थाखा बे खरस खालामदों नर्थ इस्टआव खुनु आसामावबो रावबो खालामफेराखै नर्थ इस्टआवनो खुनु खालामफेराखै आं बहुद रावनोबो जाहिर खालामाखै आं नै आंनो हायेस्ट बाजेटनि फिल्म खालामदों मादों आं जाहिर खालामफेराखै आरो बेखौ क्वालिटि जानांगौ फिल्मा मोजांसो जानांगौ बे थाखा फैसानि खोथा गैया बेसिमोन आरो दा बे रबियाथ' बाबदों 60 लाख 60 लाख नै मैया दाख्लैसो 2 बोसोरनि आगोलावसो बे 60 लाख खरस खालामदों आरो बे आंथ' 2004 आवनो मर देन 61 crore दाथ' आंनाव बांसिन जारनाय मानसि होनांगौ दं माखासे सुख'बाय बे सोलिगासिनो दं आरो बे मोनसे जाहैबाय बे माबानि बिसय बुंनाय जाहैबाय बे आंनि बे माबानि बिसय आरो मोनसे बुंबावदों बे सेकेन्डआ जाहैबाय मोनसे माबा आं दाख्लै बे माबायाव बे एवार्ड सेरेमनियाव मोनसे खोथा बुंदों आरो माने फार्स्ट पइन्टआथ' आं फिल्मखौ बोरै सेलेक्ट खालामखो बेखौ बुंदों सेकेन्डआव बे जोंना 28 बोसोर बे बर' फिल्म मेकारा दाबो नेसनेल एवार्ड लानो हायाखै बिदि थार्डआव बुंदों बर'नि माबाया मा होनो बेखौ बर'नि फिल्म मार्केटआ बिराद लिमिटेड आरो जोंना बेसेबां 15, 16, 20 लाखल' आरो लिमिटेड आरो भेरि लिमिटेड बेजों माने बिराद खस्थ' मस्थ'आ थाखा मानो बेखौ रबियाबो नार्जायाबो बुंदों जों माबायाव बेयाव बुंदों बे आं बुंनायाव बे आं मोनसे बेयाव बुंदोंमोन मा जोंना मार्केटआ लिमिटेड नालाय दा बेखौ जुदि जों एक्सपेन्ड खालामोबा क' प्रडाक्सन खालामनांगौ आरो दा जोंनाथ' 15 लाखल' बे 16 लाखल' 20 लाखल' मार्केटबा जुदि क' प्रडाक्सन मा कम्पानि जानांगौ कम्पानि जानानै ओरैबायदि जानांगौ जों बोसोराव 10 गाहाम जुदि टारगेट लानो हायोबा मा बेबायदि मा जायो जोंना सापज आं मोनसेखौ जों एसामिसजों बर'जों खालामबाय एसामिस आर्टिस्ट लाबाय बर' लाबाय हल एसामिस मार्केटखौ केपचार खालामनो हागोन देखायनो हागोन आरो एखे धरननो बेंगलिखौ जेनेबा एसामिसाव 1 कोटी खालामबाय बेंगलियाव गिदिर मार्केटआव 1.5 कोटी बा बेसेबांबासो 2 कोटी खालामनो हायो होमबा बेंगलनि टप आर्टिस्ट लाबाय बर'नि टपखौ लाबाय फिल्म खालामबाय हल बर' बेंगलखौनो जों केपचार खालामनो हागोन जोंना मार्केटआ एक्सपेन्ड जाबाय खालि बे बर'नि मार्केटआ लिमिटेड नंला आरो बेबायदि जों तामिल तेलुगुबो खालामनो हायो दा तामिल तेलुगुआवथ' बाजेटआ बिराद हाइ बाजेट बिसिना 40-50 कोटी गाहामनि बारासो जाबावो दा ओंखायनो बबे क' प्रडाक्सन खालामनो हायो क' प्रडाक्सनाव आं एगजाम्पल हिसाबै दाख्लै बुंदों सापज एगजाम्पल आरो माने 40 कोटीनि बाजेट जों बर'नि कम्पानिया जों 20 कोटी गारबाय बिसोरनिफ्राय 20 कोटी लाबाय जेब्ला बे 40 कोटीनि बाजेट जायो होमबा 50%आनो कास्टिंआव थांजोबो आरो दा जों सापज बे जोंहाथ' बिग बाजेटनि जेनेबा 40आथ' जथेस्थ' बिग बाजेट बा मिडियाम बाजेटनि बेयाव जेनेबा तामिलनि जों माबानि 5 कोटी जानाय सुपार एसे स्टारखौनो लाबाय बिग स्टार हौवाखौ आरो हिन्जाव जेनेबा 3 कोटी होबाय जेनेबा सोरबा 1 कोटी 2 कोटी बेन लाबाय आरो जोंनाबो बर'आबो राइट दं 50% जोंनाबो बर'आबो जोंनिया जे आर्टिस्टफोर दं एक्टरफ्राबो जों 2 कोटी खालाम मोननो हायो सासे जाय टप जोंनि बर'नि बे 2 कोटी हिन्जावाबो 2 कोटी आरो बे सानै साथामसो 1 कोटी बेबायदि जुदि बोसोराव जुदि आरो दस्राबो क' प्रडाक्सन नालाय बाहेराजोंबो जापानफोरजोंबो आमेरिकाफोरजोंबो इउरपजोंबो खालामनो हायो बेबायदिनो जुदि जोंहा प्रत्येक बोसोर बेबायदि क' प्रडाक्सननि टारगेट लायोबा जोंहा माने मार्केटआबो एक्सपेन्ड जाबाय आरो जोंनि आर्टिस्टफ्राबो माने बा टेकनिसियानफ्राबो फैसाखौ दा ओमफ्राय दा बेनो आरो माबाया ओमफ्राय बुंबाय आं दहायथ' बुंखाबाय आं गल्डेन ककनाव आं बे मडेल खरस खालामदों ओमफ्राय आरो मोनसे खोथा जादों दाख्लैफोर नुदां माबाखौ रबि नार्जारिखौ माबा सेन्सर सार्टिफिकेट आरो
सेन्सर सार्टिफिकेट देखाय आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्मनि बिराद दावराव जादों आरो बर'फ्रा फिल्मावलाय मा फिल्माव फिचार फिल्मा माबाबो कमेडि फिल्म जानो हागौ एक्सन फिल्म जानो हागौ आर्ट फिल्म जानो हागौ जेखौ बुङो आरो मानसिफ्रा बुंनाय बा कमार्शियेल बुंनो हागौ अनेक धरনের नाम अनेक धरনের लानो हायो दा रबि नार्जारिया ओरैबायदि बुंबाय थादों बे गावनि सार्टिफिकेट देखायै माने माबाखौ देखायदों बे देखायदों नै आंनि नै फिल्म कमार्शियेल फिल्म ओमफ्राय बुंदों पाब्लिकखौ बुंदों बे नै जुदि मिथियाबा नैबेखौ नायबा मिथिगोन बे कमार्शियेल फिल्म लिरनाय दंखायो सेन्सरावनो माने नङाबा माबाबो मालाय रजनि बसुमतारी ना मामोनलाय बिनावबो सोंहरनो हायो बबे आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दंना गैया होननानै दा आं बे नैबे जाहैबाय माबानि हाग्रामा जिनारिनि सेन्सर सार्टिफिकेट बे दा बाव नायबाय बे बुंनाय बायदि आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्म लिरनाय गैया फिल्माव खालि दं सेन्सरा बे खालामो जुदि 2000 मिटार्सनि गोजौआवबानो फिचार फिल्म सर्टबानो माबा जायो माने सर्ट फिल्म आरो माने 73 मिनिटनि प्लासबानो 73 प्लास सामथिं आरो बिनि प्लास गोजौआनो फिचार फिल्म बिनि गाहायावबानो सर्ट फिल्म आरो दा बेसो दं ओमफ्राय इउनिफ्राय लिरो नैबे इउ लिरदों इउ माने माबा आरो मा होनलायखौ माबा रेस्ट्रिक्टेड पाब्लिक एक्जिबिसन आरो बयबो देखायनो नायनो हायो फ्रिलि आरो जुदि एडाल्ट लिरनानै थायोबा खायफाना जुदि सिरियास माबा एडाल्ट थायो खायफाना एडाल्ट बा खालि अनलि फर एडाल्ट आरो एखमबा इउए लिरनानै थायो इउए माने माबा आरो गार्जेन थानानै गथ'फ्राबो नायनो हायो आरो मोनसे आर एज थायो एजआ माने रेस्ट्रिक्टेड माबा सोरबा स्पेसियालाइजफोरनि आरो दा बेबायदि केटागरि दं आरो आं बे आर्ट कमार्शियेल माबा आर्ट फिचार फिल्म कमार्शियेल फिचार फिल्म बायदि लिरनाय नागिरबा मोनाखै दा रबिया पाब्लिकखौनो एकदम बुंदोंथ' देखायदोंथ' दा रबिया प्रुभ खालामनांगौ बे सेन्सर सार्टिफिकेटआव गावनि सेन्सर सार्टिफिकेटआ बबाव आंथ' नागिरबा मोनाखै बे साइडआव आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दं जुदि बेखौ प्रुभ खालामनांगौ आरो बेयाव लिरनाय दं होननानै देखायनांगौ बे आंबो देखायनांगौ आंबो नुफेराखै बेबायदिखौ खोनाफेराखैबो दा बे पाब्लिकनोबो बुंदों बे गले गले बुंदों ओंखायनो जुदि बे देखायनो हायाबा प्रुभ खालामनो हाया बेखौ थगायसुला होनजागोन आरो बे आंबो थगायसुला सानगोन दा बेखौ गाव जे थगायसुला नङा बेखौ होननानै देखायनांगौ बे माबायाव बे मा होनबाय बे मोनसे आरो बे ओमफ्राय आरो मोनसे बे सेन्सरावनो प्रब्लेम जादोंमोन ना जेला आं गुवाहाटियाव थायोमोन आंनाव रबिजोंखौ लोगो मोनोमोन आं खिथायोमोन बे माने आं माबाबाय 8था फिल्मनि सेन्सर खालामबाय आं हायेस्ट बर'नि सेन्सर खालामग्रा मोजां खोथा बिराद मोजां नों 8था फिचारनाव सेन्सर खालामग्रा बिना मा टारगेटआ बे प्रत्येक सेन्सर खालामनानै बे नेसनेल एवार्डआव हरोमोन आरो बे खिन्थु प्रत्येक बारावनो माबा जायोमोन बे माने मोनफेराखै रिजेक्ट जायोमोन थारमाने 8 बार हरदों 8 बार रिजेक्ट जायाखै 8 बार सेन्सर खालामदों माने बे माबा खालामदों आरो बे दा बाव ओमफ्राय मोनसे समाव ओरैबायदि टाइम सफैबावदों बे सेन्सर फिल्म बेल' खालामो नालाय ओमफ्राय बर'फ्रा दस्राफ्रा खालामा दा मोनसे समाव मा खालामदों मोनसे गुवाहाटियाव प्रडिउसार एस'सियेसन दं बेनिफ्राय मोनसे लेटार लानानै ओरैबायदि खालामदों बे माबानि एसपि ओमफ्राय डिसि बेनो बे लेटार हैदों जे ओरैबायदि जुदि बर' फिल्मा जुदि माबा जायाबा सेन्सर जायाबा बेखौ माने देखायनो मोना आरो गावहाथ' सेन्सर जाबाय नालाय गावना देखायनो मोनगोन दा बे एकदम माने बिराद सेल्फिस खामानि जादों आरो बे गाज्रि खामानि जादों बे जायनि दारै ओरैबायदिमोन जे माने गावनि फिल्मावल' पाब्लिकजों देखायजानांगौ दस्राफ्रा माने बन्द' जानांगौ बा जेलाव थानांगौ बा माबा पाब्लिक माबा मोननांगौ आरो कमप्लिसिटि मोननांगौ आरो बेबायदि जादों आरो दा बेयाव बेखौथ' मा जादों बे बिसाया बे समाव मिटिं खालामदों आंखौबो लिंहरलायदोंमोन आं अबजारभार हिसाबै थादों बे समाव बेखौ बिसाया नायनानै बेथ' बिराद अननाय जादों बे एकदम सेल्फिस खामानि जादों बे ओंखायनो बेखौ बे समाव माबा खालामनानै बिसायाखौ